नोंथांनावबो जुदि 2000नि बिब्दि नट गोलैसोनानै दंब्ला आगोलनिफ्राय बाहायजायो माखौ नेनानै दं? खुलुमबाय लोगोफोर, आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायफिननाय जाबाय। नोंथांमोना मिथिखादो एबा खोनाखादों जानो हागौ 2000नि नटआ एबा 2000नि बिलाइआ दिनै इन्डियायाव माने जोंनि भारताव बेन जाबाय एबा जों इखौ माने दिनै बाहायनो हाला। नाथाय नोंथांमोना खायसेया मिथिगौ जानो हागौ आरो खायसेया मिथियाबो जानो हागौ। एक्चुअल थारमाने थार रिजन एबा जाहोना बेखौ बेन खालामनायनि बा बन्द खालामनायनि उननि जाहोन एक्चुअल थार जाहोना मा? आरो खोनानाय बादिब्ला नैबे 2000नि नटखौ थांनाय 2018 मायथाइयाव माने बेखौ प्रिन्ट खालामनाय साफायनायनिफ्राय माने साफायनायखौ बन्द खालामनाय जादोंमोन आरो ओमफ्राय थाङै थुङै बिदिनो मिथिनाय बादिब्ला नैबे बोसोरनि 2023नि 19 मेनिफ्राय माने बेखौ सार्कुलेट खालामनो बा मानसिफोरनि गेजेराव बाहायनायखौ थारमाने गैयानो होननानै बुंजायो, माने बन्द खालामनाय जादोंमोन आरो ओमफ्राय एक्चुअलि मिथिनाय बादिब्ला आरो नैबे 2023 मायथाइनि नैबे सोलिबाय थानाय सेप्तेम्बरनि 30 थारिखनिफ्राय माने बेखौ टटेलि बेन खालामनाय जागोन। नागि बेफोरखौ बिजनेसफोराव बाहायनो हागोन बा ओरैनो सिम्पल मानसिफोराथ' कमन मानसिफोरा जेनेबा बाहायनायखौ बन्द खालामखादोंमोन, ओमफ्राय माखासेफोर माने ट्रेडिं जेरै बिजनेसफोरनि गेदेर गेदेर डिलफोराव माने बेफोरखौ बाहायनाय जादोंमोन आरो दा खिन्थु बियो माने बाहायनाया 30 सेप्तेम्बरलागै माने 30 सेप्तेम्बरनि उनाव थारमाने पुरा टटेलि बन्द जासिगोन। दा जाय बिथांमोना थारमाने आरबिआइनि मथेब्ला रिजार्भ बेंक अफ इन्डियानि मथेब्ला माने जाय बिथांमोननाव माने 2000नि नट्सफोर दं बेखौ माने बेंकआव जमा खालामनो होगासिनो दं टिल 30 सेप्तेम्बर 2023 नैबे मासनि। दा नैबे 2000नि नटखौ बन्द एबा बेन खालामनायनि माखासे जाहोनफोर दं। बेनि गेजेरावनो गिबियानो जाहैबाय जेरै माखासे मानसिफोरा ब्लेक मानि, नोंथांमोना ब्लेक मानि मिथिखायो, ब्लेक मानि माबायदि लाखियो, गावबा गाव बेलेग बेलेग सिस्टेम दङ ब्लेक मानिखौ थारमाने टेक्स होआबालासिनो गावनियाव माने लाखिनाय। सोरहाबा जों माखासे बिदिनो भाइरेल भिडिअफोर नुखादों आगोलनो, सोरबा बस्थाफोरखौ सोनानै दोनो, सोरबाबा गोदान गोदान न' बानायनानै गार्सनि बानायनानै बा वालफोरावनो सिथाबनानै दोनलाबायो बेफोरबायदि। दा बेफोरबायदि माबाफोरखौ ब्लेक मानिफोरखौ बन्द खालामनो थाखाय बेखौ बन्द खालामनाय जादों 2000 नटखौ। नैबे 2000 नटखौ बेन खालामनायनि नैथि जाहोनानो जाहैबाय काउन्टार फेट, जायखौ इंलिसाव काउन्टार फेट होननानै बुङो। जोङो बुङोब्ला डुप्लिकेट खालामनाय बा नकलि फैसा साफायनाय, माने 2000 नटखौ माखासे मानसिफोरा माने डुप्लिकेट रोखोमै माने राहायै थारमाने माखासे मानसिफोरा साफायनानै बेखौ मार्केटाव थारमाने साप्लाय होयोमोन जाहैबाय। नोंथांमोना नुखादों जानो हागौ वेब सिरिज दं मोनसे शाहिद कापुरनि माबा होननाय मा होनोमोन बेखौ शाहिद कापुरनि फर्जी होननाय वेब सिरिजाव नोंथाङा नुनो मोनगोन। बेयाव माने बेसेबांबा मोजाङै दिन्थियो जे माबायदि माने डुप्लिकेट फैसाफोरखौ रांफोरखौ माने साफायनानै बेलेग बेलेग हादोराव माने जेरै नेपाल जाहैबाय, ओमफ्राय खाथि खालानि हादोरफोराव माबायदि साप्लाय खालामो, माबोरै मार्केटिं खालामो वेब सिरिजाव होनाय जादों। नोंथांमोना नायनो लुगैयोब्ला बा नायजायो नोंथांमोना जुदि मिथिनो लुगैदोंब्ला। दा बेफोरबायदि रिजन बा जाहोननि थाखायबो माने 2000नि नटखौ बेन खालामनाय जादों इन्डियायाव। दा जाहोना ओरैबायदिबो मोनसे जायो आंनि मथेब्ला, जे टेक्स होआबालासिनो डुप्लिकेट बा ब्लेक मानि जायखौ होननानै बुङो, ब्लेक मानि माबानायाव माने दोनखुमानायाव 500 नट्सखौनो नाय नोंथांमोना, 100नि नट्सफोरखौ नाय बा 200नि नट्सफोरखौ नाय, बिसोरनिख्रुइ माने 2000नि नटआ बेसेबांबा मोजाङै माने बुरजा माने बिबाङाव दोनखुमानो हायो। जेरै मानो होनोब्ला बिनि भेलुआ अभियासलि बुरजाखा, बेनिखायनो माने खम जायगाफोरावनो थारमाने माखासे गोबां बिबांनि थारमाने बेसेननि फैसाफोरखौ माने रांफोरखौ दोनखुमानो हायो। बेनि थाखायबो माने बेखौ बेन खालामनाय जासिगोन आरो। मोनथिनाय बादिब्ला नेक्स्ट जाहोनानो जाहैबाय गभर्नमेन्टआ ओरैबायदि माने जोंनि इन्डिया एबा भारत हादरखौ ओरैबायदि खालामनो नागिरदों जे फैसानि बिलाइफोरखौ माने नोंथांमोना मिथिखागौ केसलेस जायखौ होननानै बुङो। माने इन्डियाया मोनसे ओरैबायदि राहा थारमाने खालामनो नागिरगासिनो दं, जाय माने जोंनि इन्डियानि गेजेराव माने केसलेस खालामजोबगोन, जाहाथे थारमाने माखासे ट्रान्जेकसनफोरा थाबैनो जानो हानाय। बेफोरबायदिनि थाखाय माने 2000 नट आरो माखासे नटफोरखौबो माने खोनानाय मथै माने लासै लासैनो खोमाबोगोन ओरै होननानै मिथिनानै मोन्दों। दसे सिगांसो नोंथांमोननो खोथाखाबायमोन आङो जे नोंथांनाव जुदि 2000नि नट दंब्ला आरो एक्सचेन्ज खालामनो लुबैदोंब्ला
नैबे मासनि 30 सेप्टेम्बर 30 तारिखनि आगोल माने नोंथांमोना साबमिट खालामनो हायो पोस्ट अफिस नङाब्ला मोनसे मोजां बेंक जेरै SBI जाहैबाय दा नोंथाङा जेराव एकाउन्ट दं इयावबो एक्सेन्ज खालामजायो आरो पोस्ट अफिसनि गेजेरजोंबो नोंथाङा बेखौ साबमिट होजायो बा एक्सेन्ज खालामनानै नोंथाङा रांखौ माने एकाउन्टआव सोनानै दोननो हागोन रांखौ नोंथाङा एक्सेन्ज एबा डिप'जिटथ' खालामनो हागोन नाथाय बेयाव मोनसे कन्डिसन दं बै कन्डिसना जाहैबाय मा नोंथाङा जेब्ला बेखौ एक्सेन्ज एबा साबमिट खालामनांगोन बेंकआव बे नोंथाङा नोंथांजों लोगोसे माने ID प्रुफ होनांगोन जाहैबाय जेरै भटार ID जाहैबाय पेन कार्ड जाहैबाय ओमफ्राय आधार कार्ड जाहैबाय जायखिजाया आइडेन्टिटि प्रुफ नोंथाङा होनानैसो बेयाव एक्सेन्ज खालामनो एबा डिप'जिट खालामनो हागोन आरो नैबे बाथ्राखौ गोसोआव लाखि नोंथाङा वान टाइमाव खेबसेयाव मात्र 10 खानबाथाय बेसे जाहैगोन 20,000 जाहैगोन नोंथाङा वान टाइमाव 20,000ल' साबमिट एबा जमा खालामनो हागोन बे बेंकनि ब्रान्चआव बेबो थारमाने गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रा नोंथांनावबो जुदि 2,000नि बिब्दि नट गोलैसोनानै दंब्ला आगोलनिफ्राय बाहायजायो माखौ नेनानै दं दिनैनो थांनानै बेंकआव एक्सेन्ज एबा साबमिट खालाम नङाब्ला नोंथांनि 2,000नि भेलुआ ओरैनो थांगोन बेसेना ओरैनो थांगोन 30 सेप्टेम्बरनि उनाव साबमिट जाखाया गोसोआव लाखि थिग बिदिनो नोंथाङा जुदि आंनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालाम लोगोफोरनि गेजेराव शेयार खालाम आरो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो आंनि फेसबुक पेजखौबो फल' खालामनो दाबाव गोजोन्थों जै बर' हारिनि